दरसे गामियाव हरि मुंनि सासे सुबुं दङमोन। बियो जोबोरैनो सादा सिदामोन। बिहा आबाद मावनो थाखाय हा दलरसेबो गैजायामोन। बिहा थानो थाखाय गंसेल' गोजाम न' दङमोन। हरिनियावबो मोनसे सिमां दंमोन दि आंबो सानसे राजा बायदि जिउ खुंगोन होननानै। सानसेखालि बियो अरनबारियाव बिफां दाननो थांनायसै। बेबादि सानफ्रामबो बिफां दाननानैनो बिथाङा गावनि जिउखौ खुङोमोन। दसे समनि उनाव हरिया अरनबारि मोनहैनायसै। बे अरनबारियाव गोबां दंफां लाइफां, जिब जुनार आरो दाउसिन दाउलाजों बुंफबनायमोन। अरन गेजेराव हरिया मोनसे जोंथेथि बेसाद नुनायसै आरो बेखौ नुनानै बुंनायसै, हाब, मा आसरित जोंथेथि बेसाद थाबोखैलै बाहायलाय। र' खाथियाव थांनानै नायनि आं। हरिया खाथियाव थांनानै नायनायसै। मा जामारखोरा बेलाय? हरिया बेसादखौ थिखोनानै नायनायसै आरो बुंनायसै, माथो दैहुसो बेलाय? हा, बबेनिफ्राय थाफैखो दैहुआलाय? आंथ' बे लामाजों सानफ्रामबो फैबाय थायो, माथो आं नुफेरानोमोन। दाबो मोनबाय, मोजाङानो जाबाय। दैहुनिबो गोनांथि दंखायोमोन आंहा। आयौ, मा जाखो? मा उखुन्दै खुलालाजोबखो? दैहुनिफ्राय उखुन्दै खुनाय नुनानै हरिया खारनायसै। बे समावनो दैहुनिफ्राय जिना ओंखारबोनायसै। बुं आंनि मालिक, नोंनो मा नांगौ? नों जा लुबैयो बेखौनो मोनजोबगोन। सोर जाखो नों? आरो बे दैहुनिफ्राय माबोरै ओंखारखो? नों मा लांनो फैदों बाहाय? आं जाबाय जिन। जुदि नों नोंनि बेसादखौ नैबे दैहुआव दोनो, अब्लानो बे बेसादा मोनसेनिफ्राय मोननैयाव जागोन। आं बेफोरखौ मा खोनादों? नों जा बुंदों बे सैथो ने? औ, आं सैथोखौनो बुंदों। जुदि नोङो फोथायाब्ला नोंनि रुवाखौ दैहुआव सोनानै नायनो हागोन। हरिया जिन बुंनाय बायदिनो गावनि रुवाखौ दैहुआव सोनो थांनायसै। दसे समनि उनाव रुवाया थारैनो गंनै जानायसै। बेखौ नुनानै हरिया जोबोद सोमोनांनायसै आरो बुंनायसै, हाब, नों जा होनदों बे सैथो जामारो माथो। हरिया जोबोद खुसि जानायसै आरो बिथाङा बिफां दानालासिनो दैहुखौ लानानै थोंजोङै न'आव फैफिननायसै। हरिया न' मोनफैनायसै। बिथाङा गावनि न'आव जा जिनिसफोर दङ बेफोरखौ सानफा एबा दैहुआव सोयै सोयै बुरजा खालामनायसै आरो बियो दानसेनि उनाव जोबोद माहाजोन जानायसै। से दान बारलांनायसै। हरिया गोदोनि बायदि बिफां दाननो हाग्रायाव थांलिया। बिथाङा दा माहाजोन जाबाय। दायो हरिनियाव जानाय लोंनाय गाननाय जोमनायनि जेबो आंखाल गैलिया। बिथाङा जा गोसो जायो बेखौनो बायनानै लानो हायो। गामियाव बयबो सुबुङानो हरिनि बाथ्रा सावरायलायदों। से दाननि गेजेराव माबोरै बिब्दि माहाजोन जानो हाखो हरिया? गासैबो सुबुंफोरा बेखौ नुनानै सोमोनांदों आरो माखासे सोंथि सिखारदों। जेराव थाङो खालि बेयावनो हरिनिल' बाथ्रा। साहा दखानावबो हरिनि बाथ्रा सावरायबाय थादों। गोबां सुबुंफोरनियावनो सोंथि सिखारदों दि माब्रै से दाननि गेजेराव बिब्दि माहाजोन जानो हाखो हरिया? रामसिं माहाजोननि खोमायावबो बे बाथ्राया गोसारहैदों। रामसिंआ रावखौबो गावनिख्रुइ माहाजोनसिन जाजानो लुबैया। बियो खालि गावनि सोमोन्दैल' सानो। बिथाङा हारसिंनो न'आव सावरायबाय थादों। आच्छा, बे हरियाथ' माब्रै बिब्दि एफाग्राब माहाजोन जानो हाखो? से दाननि गेजेराव एफाग्राब बिब्दि माबोरै माहाजोन जाखो बेलाय? सिगाङावथ' बियो दंफां दाननानैसो जायोमोन। दाथ' एफाग्राब बिब्दि माहाजोन जाबाय। दायोथ' बियो हाग्रायावबो दंफां दाननो थांलायबावलासो। हा, माब्रै बिब्दि जानो हाखो बेलाय? र', बिनि न'आवनो खनसे थांनानै सोंहैनानै लानायानो गाहाम जागोन। बिब्दि होननानै रामसिं माहाजोना गोबाव खालामाजासे हरिनि न' फारसे ओंखारलांनायसै। सोरखौबा नुजानो गिनानै रामसिं माहाजोना उन सिगां जालायलांथारदों हरिनि न' फारसे। बियो हरिनि न' मोनहैनायसै। हरिनि न'नि लांगोनायाव रामसिं माहाजोना थानानै नायफिन नायफां खालायदों सोरखौबा नुसनजानो गिनानै। थांखिया जाबाय रावबो मोनथियाजासे गासैबो बाथ्राखौ हरिनिफ्राय मोनथिनानै गावबो बिब्दि माहाजोन जानो। हरिया गावनि बिसिनायाव गोदो गोदो उन्दुगासिनो दङमोन। बे समावनो रामसिं माहाजोना थांनानै हरिखौ फोजा होयो। हरिया सिरि मोननानै सिखारो आरो सोंहरो, सोर जाखो? आंसो फैदों, रामसिं। ए, आदा रामसिं माहाजोनसो। सिङाव हाबफै दे। जिरायदो दे आदा। हा, मानोबाथो फैदोंमोन? माबाफोर खबर लानो फैदोंमोन नामा? खबरानोथ' बेनोसै, नोंजोंसो माखासे गोनां खोथा सावरायनांगौ दंमोन आंहा। बेनिखायनो दिनै आगान लावबोनाय जाबाय नोंनि न'सिम। हाब, आंजोंलाय मा गोनां खोथा सावरायनांगौ जालायखोलै आदा? हरि आरो रामसिं माहाजोन सानैजों गोबां खोथा सावरायबाय थानायसै। हरिया गाव माहाजोन जानायनि गासैबो बाथ्राखौनो रामसिं माहाजोननो खोन्थाना होजोबनायसै।
मानोना हरिया सासे गुवार गोसोनि सादा-सिदा सुबुं। रामसिंआ बे गासै बाथ्राखौ मोनथिनानै हरिनि न'निफ्राय जोबोद खुसि जानानै ओंखारलांनायसै। हरिया गोदो उन्दुलांफिननायसै। सिगांनि बायदि सानफाथोलो हाग्रायाव थांनानै बिफां दाननांला हरिया। बेनिखायनो बियो सानफाथोलो उन्दुनानैनो सम बारहोहरो। रामसिं माहाजोनाबो गावनि न' फारसे गिदिंनानै दैहु सिङाव जोबनानै दोनजायो।